আমি এই যে খরকসা নংনি ও খুমুলং আমসাইনি no sudon deba ma hanai mungoi khoroksa ti promo thai yakar khani mane abo busu joti kubui abo sabai sire kese Hambai kuliah sini Kashmir no awang to nuya ko habe buni kupi khanaka abang mo sudon deba ma boti promo tha yakanai ba yaksoka hanai bui samakhnao batangui yakana musingja ba bini tina motor bini tang sale ab sung semia karon sudon development bangke sini takla blog ni waitem ni blog ni sido sikla motor blog ni secretary si sini sia sudon khna da sudon khna bisang boni so hambai obono boyakano musing jogo ba khaya hani sama khnao party to kemno kharimiya kemno kharimiya khani musu khanai khaya tongnai no kintu bo je khaya hani khanamani ba yakhani khanamani apke ba pasa mothno dus mane klayo karon jungno bo samajo je kono পরিবার খাই কার রাখে দোষ লাইও ভিক বসান দোষ কিন্তু जों तिप्रामथा ताबुक चिनि सब जरासिं नमनि थांजन नगो थांजन चुरि दंलायो चिनि दिमाना बनो चिनि दागि तंखो केओ साव नमि ग्रेट डेभलपमेन्ट दागि क्रिया जों सानमो जों चिनि बुबो गारा ए निखुति कत कखा चिनि ग्रेट डेभलपमेन्ट क्रि जों खालियानि खता खनाका आबो न प्लेसमेन्ट न टेप सेबन खौ थुमेर ताइ जों Sini di sini dia tongo CM, chairman, nini EM dong kutu sing khnaya ko plus sini party ni president borong kan bisa ko sar bini kutu sing khnaya ko tam sini da bi tongo o je baw ta sai tongo ni angamo ko je sini public dong no sini jonogon no ti paran sini jo to sini ti pasal no sing hai no buni kok ba sini da bi kri kya hai kri kya nei je sai jone bon khun ta kan ni bon kok ta khari karon साइमानो जे कोनो बरक नों काहा उनाना थेका जाते दलसा हानिया सानाय दङ पार्टी आंफुनो पाब्लिक बाहायनो जे कोनो खबसब बिनि परिवार काहाम थांगा बनो बुइ दुसुलु बागे खाना बहाय खायकेना ठीक ताबो तिब्रमता सिनि बरने बगै सि पासन बगै जे सिनि थांजुं तनो बगै जे जों लले खाय दङ आलो सिं ताबो याखाया जों लो दङ सिनि मटनी कसम बिदारो किन बरो पार्टी फना आगिनि सिमि सिं नगो जों जुबो समिति सिं खाइ फेलेमनि आर प्राय पिटिं का ताबो बरो ताबो जों किन बरो पट करे हाइपनो तांगै तिप्रामतना हामजगै मा तंनाय हिंगाकै एक मतसिन उद्देश्य आगे बसिनि उद्देश्य तम अति बाराजिनि पुंथे बरो सुम थांजामनि अमन चिनि वांसुं मालायमनि तमाइन पिति तुं तम तिजे तम आइपि ti bongni baba hinta ka haipon bongni diman tong ti balai chini geta te balai jeng tau ko khna ko je bongni da biya kaya ko khlai dong manthung mai abon ka chini go borongni em abono tamo jeng je kono borongni sinjara basi phai gang kai bini ka si em tong wangsung dong ang hai nani hai khaina ni sema bhai tin ti promote patabon sini em jeng jas ko kono sini dabi tubui jeng sini borno suddo khoje si kabang masing tahu di prem tong lemani apun hoi ti yong na boi sini dak sini lai tong ko ang koi nai de sini ajing sini media sumane sini borong sudono yak suka isapu khali isapu bo sabu bon mane wangso ya presdam sedani je bini kok khnamon bisama khnam ang khnam mo ke bo bini personally ka hamni baga bo so kintu ti promoter saksak channel bagia saksa habnan bagia ke tino boro obor tini boyakai thama ko na party bo kintu jung 25 বছর 1 লাখ টাকা সিপিএম মি প্রশাসন जों बिदि पार्टीमान खाइबिउ जाफोर माया जाफोर कंग्रेस थांसाय मा खमु जाया बनाया सजग माया हाइपन जों ताङै मा दं के आफोर आइन किति खायै चिनि जे दाबि आज जन दाबसिनि मुर पावा
अति खमदां जों सालायफैयो आबो दाबो जोंनि आबोनो याखै जों आयेन हिसाबै जों डिप्ल'मायाव थांनायखाय डिप्ल'मायाव जों जेबो दाबि गाहाम सार्टिफिकेट जोंनि नि गोसोआव मा फैलायखाया गाहाय बागै आं सानो मोसौ नंनि मिडियाम सिगै जोंनि बर' आबहाय सानाय दसा दङ बाक्साबो साथ पन बागै बकरमाखै हायमाय बागै आबहाय दङ आं बागै जों नायनायखाय जोंनि ब्रह्मनां सुदन ब 2000 बिनि राजनीतिक सिगरी ब डिप्ल'मायाव जोबो आंखौ बुंजोब ब TSPC ब TSP नि सेक्रेटारि किन्तु आरमनि बसाव डिप्ल'मायाव नि सेन्ट्रेल सेक्रेटारि ब सेन्ट्रेल सेक्रेटारि आंथ' नुगियाखौ ब हंगांखाय TSP नि मानो जोंनि बर' एबलेन दाबुनि एमएलए चित्तरन्जननि पार्टी बटंग आफुरबा कमिटि नि मानो आं बिसेस खायो आं मानियो किन्तु ब डिप्ल'मायाव थाले सेन्ट्रेल सेक्रेटारि नि मिया ओके बिनि जे पार्टी खायमानि जों नुमानि जों जतनो बबे पार्टी खायनाय नागिबो ब पहिले 2015 बागी आंखौ खायो आबुन जागोन बतामका कांग्रेस का कांग्रेस जोंनि बुट पासान जों सावका आबुन परे जों नुखा 2023 विधानसभा 23 विधानसभा जों बनो सिनि बिसिदागो जों पार्टी वो गाहाम के समुदामनु गया जों माने मीटिंग रगो एगे सिन खायमिया बबिया थां दं गो बसाव आं याका सिनाय हाय सिनाय जों हाय सिनाय दंलिया तारमाने ब बिनि आंनि जे नंमाखै ब साक्सेस बिनि जे एम दंमोनि लबि आव लबसखनो तिनि हायसाव याका बन के सानाय दङ तिब्र मथनो दुसरु खाय सादे बन सानाय दंना नंमाया किन्तु आं नंमाने बिनि खुगो 4 परिवार 10 परिवार दंखौ गति बिन लगे आं बुसामनि खरसा समिन सावहाबखै सावदाथ बनि बिन लगे दङै खोनावो आसामनि साबो बकखानचिनि बुता दिनै सादुपारानि समिन नुगो बनबो किन्तु बताङै बबे खैजा गाबो जों सामिया कारण दाबो नायदि इसे डिप्ल'मायाव न गोबां बर' गोबां पार्टी नष्ट खायनायबो गै जोंनि पार्टीना जौगा खायनायबो गोबां कक साइ दं हाय बागै आं कयनै दाबोबो जोंनाव रादाबफोर बिसिं दं जों यां गाना दिनै बिसिबो आगिनि जे दंमोन आपन दंग जोंनि डिप्ल'मायाव देरायाखौ रां दङ ताइ जोंखाना साइमानो जोंनि बाइक रेलिंनाय सिक्रा मथानि जोंनि सत्रना बेगाजलानि जों रखना र गेदेरिंनाय जोंनि खम सेन्डिकेट जों रंगिया बे दसबै थाङै गन हमै थाङै वाचिनो दुखे गबाङै आइनो जाव बासाय इंगे जोंनि कालिदास बेगे थाङै वासिनो जों दावबदि बानाय जों खाना फुनुनाय बोसोर जतै महाराष्ट्र पाबजे हामजागै दं दाबोबो महाराष्ट्र हामजा कमो दङ नि पारा पारांथु नि नक नगंथु जत ग्रामे गंजे हामजा दङ किन्तु बाक्सासाव दाजन दल करिया बिनि डिमान्ड करिया बाक्सु जरा जों खनायाखौ चिनि पार्टीनि खुबथै चिनि डिमान्ड जों खायलाय खनायाखौ जे बरक साइडनाय बुंनि दाबि करिया हायबो जों थांनो होनसानाय आबोगे बसाकसांनो आं पुलेन सागा बिनि खुनो बसाकसांनो देरा माबा बिनि लगे लुकुन बरनो परिबानि जे परिबार जे हिसा नै दंमोन आबोनो बसाकसांनो दुसखना तले अ जागा नाय बोसोराव गेदेरिं बर'ना आथिनिथ' दङ जों खाना जोंनि बाइक सिमि जोङो दुजा पादोंनाय जोंनि बेगाजलानि गासै सिङावनो सिंखानाय गावनि जिरासै गानो सिं हिरापुर जायथाय दलसा दंनाय जोंनि टारगेट यां पासाय 5,000 कायसा टारगेट बाइक শুধু বাইক ছিল बाइक सिमि एखुनु